लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बराय हरबावनाय थाबाय बे आंनि बिनानाव खुलुमबाय नोंबाय दिनै जोङो नोंथांमोननि सेराव मोनसे चेलेन्ज लानानै फैदों मेकआपनि चेलेन्ज दा जों खानैदो हारसिंनो मेकआप खालामगोन इनि उनाव सोर सासेना मोजां जायो नायनोसै दा नोंथांमोना जोंनि भिडिअखौ इन्टारेस्टिंब्ला जोबजासिम नायलांदो आरो नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालाम शेयार खालाम आरो आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै हो आरो खाथिनि बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे आंनि भिडिअनि होनाय नटिफिकेसनखौ नोंथांमोना नुनो मोनो दानिया नायलांदो जों मेकआप खालामलांनोसै दा सोर सासेना मोजां जायो दा जोङो दुगैखांबाय दुगैनानै दा इसानो दोनथ'यो एख' लायाखै मोखाङाव दा फोनग्रोनोसै र' टाइम नायनांगोन मबाइला निया टाइम सोरहासिनो बांसिन मोजां जायो र' बेसेबां टाइम लायो रिया आं लानोसैनो लिगनिखौ रिया आं बेखौ लाग्रोगोन प्राइमार आं प्राइमारसो फोनग्रोगोन लिगनि लाग्रोआ प्राइमारसो लाग्रोयो बोथोरा गरम बेनिखायनो फेन लादोंमोन बुहुत गोसा स्पिडाव स' बार बारनाया खोनासोदों भिडिअआव
Raเข้าไปหรอตาซึ่งเนี่ย Sa phải